खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। मैया दाखालि सेन्सासनि माखासे बाथ्राखौ लानानै आं बुंनाय जादोंमोन, नङा होमबा? आंनि बादिब्ला राजखान्थि दोलोनि थाखाय सेन्सासआ बिराद गिदिर इस्यु बे आरोखि जागोनबो, बिसोरनि थाखाय बिराद गिदिर इस्युबो जाहैगोन। खिन्थु आंनि बायदिब्ला, आंनि थौले मेलेमजों साननाय बायदिब्ला आं नोंसोरनावसो मोनथिनो लुबैदों। आं ख्रिस्टियानबो लिरा, आं बाथौबो लिरा, आं बुद्धिस्टबो लिरा, आं सत्संगबो लिरा, आं जेबो लिरा। नाथाय बावहाय जुदि लिराब्ला, जेबोखौनो लिरासै, अब्लाना आंनि इन्डियान सिटिजेनशिप थागोन ना थाया? आं बेखौ एसे मोनथिनो लुबैदों। कमेन्ट सेक्सनाव गोरों गोराफोरनिफ्राय आं एसे मोनथिनो लुबैदों। नाथाय दाखालि जाखिनि भिडिअ हगारनाय ना, बावहाय बहुद गोरों गोरा मानसिफ्रानो नायदों। आं बिथांमोननि माखासे माबाफोरखौ हाबजोबनानै नायदों, बेसेबां माब्रै नायजोबदों, गोरों गोराफोरानो नायदों। आं जा बुजिनाय ना, आं धोरोमनि बेलायाव एसे उसुबिदा मोनो। जों बाथौखौनो होन, ख्रिस्टियानखौनो होन, जय सत्संगखौनो होन, बा ब्रह्मखौनो होन, बुद्धिस्टखौनो होन, जाय हक, आं दिनै बिसोरनि सायाव बुंनो एसेब्लाबो उसुबिदा मोनो। आरो आं बेफोरनि धोरोमनि बेलायाव बांसिन माने आं भिडिअखौनो लाबोनायानो जाया। आरो एसे उसुबिदाबो बुंनो थाखाय बाथ्राफ्रा ओंखारो, नाथाय बेफोरखौ लाबोनो बिराद प्रब्लेम। धोरोमनि बेलायाव बुंनो थाखाय आरोखि बिराद प्रब्लेम जायो। थ' बावहाय दा गोबाङानो खारन जोंखौ सानसे समाव बाथौ समाजाबो जोंखौ दोनदों, ख्रिस्टियान समाजाबो जोंखौ दोनदों, सत्संग समाजाबो दोनदों, ब्रह्म ससाइटियाबो जोंखौ दोनदों। बे हिसाबै माने धोरोमनि बेलायाव बुंनो थाखाय आं एसे उसुबिदा मोनो। थ' जिखियानो जाया, आं भिडिअबो लाबोनाय जाया धोरोमनि बेलायाव। मैयानि दाखालि गेजेरावसो एसे ख्रिस्टियान ससाइटिनिफ्रायबो बाथ्रा बुंनायलाय, बाथौ धोरोमनि ससाइटिनिफ्रायबो दैदेनगिरिफ्रा माने एसे बाथ्राखौ बुंनाय जादों। थ' बाथ्राया जाहैबाय, आं नैबेखौसो मोनथिनो लुबैदों जे बाथौ ससाइटिनि दैदेनगिरिफोर, ख्रिस्टियान ससाइटिनि दैदेनगिरिफोर, आरो सत्संगनि दैदेनगिरिफोर, आरो बुद्धिस्ट ब्रह्म ससाइटिनि दैदेनगिरिफोर। थ' दिनै आङो मोनसेबो धोरोमाव आङो सेन्सासाव होआसै। बावहाय जुदि होआब्ला आंनि फेमिलिनि, आंनि न'खरनि गासैबो इन्डियान सिटिजेनशिप हिसाबै महरै थानो मोनगोन ना मोना? आंनिया कुइसना बेसो। आरो नैबे मोनसेखौ आं एसे सोंथि खालामनोबो लुबैदों। जों दिनै गोबां समावनो नांबोबाय, थैबोबाय, जिनाहारि जाबोबाय गोबां आइजोफोर। दिनै फरायसा आफादाबो दिनै गोबांनो बायदि रोखोमनि जाबोबाय। थ' दिनैहाय जों बर'फोरनि थाखाय, जों धोरोमखौ हमथाबनानै लायालाफानो जोंनि थाखाय देरसिन माया जानानै दं? आं बेखौ एसे मोनथिनो लुबैदों बै दैदेनगिरिफोरनिफ्राय। नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव हायोब्ला ससेब्लाबो फोरमायहरबानो जाबाय। लोगोसे नैबे भिडिअ मोनसेखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय। बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंब्ला बै दैदेनगिरिफोरनाव, रिलिजननि दैदेनगिरिफोर, ख्रिस्टियान, बाथौ, ब्रह्म, सत्संग, बुद्धिस्ट दैदेनगिरि, बिथांमोननावहाय क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय।